खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ'आव जोंना दिनैनि भिडिअ'आ ब्लग एबा जोंनि कन्टेन्टजों मिलायि जानानै फैबाय। बुंनो थाङोब्ला दुखु नांथावनि बाथ्रा जाहैबाय। नोंथांमोना गोबाङानो मिथिबाय जानो हागौ, अब्लाबो जों शेयार खालामनो नाजादों। फंबाय डक्टर राहुल बसुमतारी जोंनिनो गामिनिमोन, जोंनि मण्डलीनिमोन। बिथाङा लिरनाय फरायनायाव जोबोद मोजांमोन, लोगोसे भद्र आखुनि मानसिमोन। बिथाङा JK हमिय'पेथिक मेडिकेल कलेजाव जुनियर डक्टर महरै खामानि मावगासिनो दङमोन। नाथाय थांनाय सुक्रुबाराव 4 अक्ट'आव मोनाबिलियाव माखासे दुथांफोरा खास्रि बास्रि बुथारनानै गालांदों गावनिनो खथायाव। गारियाव थुबले सुरि কৰিছে, गारियाव নাই বলে মোবাইল টু বলে নাই তারিতে, গাড়িও নাই মোবাইলেও নাই। दा जरहाट पुलिसा दिगन्त 30 होननायखौ हमनानै मोनबाय आरो लोगोसे बिनि आखाइनिफ्राय मबाइल आरो बाइकखौबो मोननाय जादों आरोना। आरो बि थानाय खथायाव फ्लेट गंथामबो मोननाय जादों। बिथां राहुलआ गासैबो जोबजोबखाबायमोन नालाय, माने क्लियार जाजोबखाबायमोन। बेखायनो न'आव फैनो थाखाय बियो बाइकबो फोसाबखाबायमोन। मंगलबारावनो फैसिगौमोन आरो। बिमानि बुंनाय बायदिब्ला माने सम सम बिमाजों रायज्लायहरोब्ला बुङोमोननो आरोना फनावहाय माखासे गावनि क्लासमेटफ्रा दाय गैयालाफानो नायनो बानाय सेयार सेयार खालामनो होननानैहाय खिन्थाहरोमोननो। बिमाया बुङोमोननो मिलायनानै थानो थाखायहाय। नाथाय मानसियाथ' बिदि नांलायग्रा बुलायग्रा बिदि नंखाया नालाय। मानो होनोब्ला जोंनो उन्दैनिफ्रायनो गावनि मेगनजोंनो नुजोबबोखानाय जोङो। बिराद दुखुनांथावनि बाथ्रा जाहैबाय आरोना। दा जों नागिरब्लाबो मोनफिनला। बिराद खरसनि गेजेरजों खस्थ'जों फिथाइखौ मोनबायमोन, मानसि जाबायमोन। नाथाय जा जानाङामोन बेनो जानानै थांबाय। बिनिखायनो आं फंसे बाथ्रा बुंनो सानोदि गोजानाव फरायनो थाहैनाय जोंनि मानसिफ्रा गाव गावनो एसे सांग्राङै जानानै थादो, एसे साबधानै थादो। नोंथांमोन गासैबो बे भिडिअ'खौ हाजासे शेयार खालामनानै होदो, हेफाजाब होलायदो बिथां डक्टर राहुल बसुमतारीया जास्टिस मोननाय बायदि। होमबा दिनैनि भिडिअ' एसेनोसै, आरो नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनफिनगोन।